हेल' लोगोफोर गुड मर्निं फुंबिलिनि गासै आंनि अननाय आरो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय। जोङो नै दिनै दासो सिखारदों अखा हानाया आयौ मेगनफ्रा नायलाय बुथेजोब्बाय दासो सिखारदों आरो ना अयथासार अखा हादों न'आवनो जोंना सानस्रिसनजोब्बाय अखा हानाया नै बिदि जाजोब्बाय आरो नै दै थाजोब्बाय नै बेजों सारस'नो नै बे गोजौनिजों इन्जुर गोजौजों फैयो आरो बे दैया बेजों सारस'नजोबो नै नै बेहा दा थोरसि सुगासिनो दङ ओमफ्राय लोंग्रा दैया नै जोंना आजावगासिनो दं बेखौनो लोंनांगौ ओमफ्राय बैयाव जोंनि बाबानि जे खागासिनो नै ओरैहाय जौबो मावगासिनो दङ हादानाव जौ आरो नैबे जोंनि आइ नै मा होनो दांखोलोदो माबा सिफायग्रा होनो बिदिखौना रिक्सा सिफायग्रा मोदोमफ्रानो मा जानानै बिदि फुंलाबायखो अयथासारखानि गिदिर अखा हादोंलै एकदम बार बारलायखादों लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बियो जोंनि सेकेन्ड चेनेल नोंथांमोना जोंनि सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो जोंनि फार्स्ट चेनेलाव जेरै 9K कमप्लिट खालामना होबाय बेबायदिनो नैबे चेनेलावबो नोंथांमोना थाबैनो जोंनिखौ 1K कमप्लिटखौ खालामना होदो लोगोफोर बे जोंनि सेकेन्ड चेनेल आसा खालामो नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफाबाय थागोन होननानै दा जोङो नेटवार्कफोरखौ नागिरनांगौबा बहा दोननांगौ मिथिगौ ना मबाइलखौ बेयाव दोननांगौ नै बे गोजौआव दोनबासो जोंहा टावारा नाङो आरो दा बेयो जोंनि गासै दङ आरोना नोगोद लेथें फेथें जि दोननोबो जायगा गैया नै ओरैसो खादावलाबायना दोननांगौ माखासेया ओरैसो दोनलाबायो नै बेयो जाहैबाय हादानाव संसार जानायनि ना लोगोफोर नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफाबाय थादो जोंखौ सापर्ट होलांबाय थादो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय